खैफोदा बयनिबो जिउआव सानसे फैयो। अबं बसुमतारियाबो किडनि बेमारजों भुगिनांनानै दङ। बबेखानि गावनि आंगोनि फिसालानि किडनि गाज्रि जानायखौ नायनानै थानो हायैनि जोनोमगिरि बिमाया गावनि किडनिखौ गावनि आंगोनि फिसाला अबं बसुमतारिनो गथायनो खोथा होबाय। नाथाय हस्पिटेलाइज खालामनाय समनि थाखाय बाहायनो रांनि आंखाला नुजाथिदों, जायनि जाउनाव गोसोनि दिखारा मेगन मोदैनि गेजेरजों बेरखांदों। अदेबानि खैफोदा फैयोब्ला रावनोबो खौरांखौ होनानै फैया, बियो फैयो हरखाबैसो। बिनिखायनो सुबुं माहारियानो साननो हनो गोरों आरो इसोरनि सेथि फिसा महरै जाय गेदेमा नोंथांमोना जा एसे हायो अननायजों थाइसे थाइनैब्लाबो स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारनि गेजेरजों 3253104686 IFC कड SBIN 00091147 नङाब्ला मबाइल नाम्बार 8011186866 गुगोल पे आरो फन पेनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरबाय। लोगोसे बयनिबो गोग्गो देहानि थाखाय मिजिंथिनाय थाबाय। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। आंहा रां रुफानि जेबो गोनांथि माबा गैया। आङो फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदाव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया मा खालामनो। फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। फिसालाखौ बिराद खस्थ'यै फोरोंदोंमोन। हाजिरा खामला मावनानै BSc कमप्लिट खालामहोदोंमोन। दा बेमार आजाराव गोलैनानै दं आंनि फिसाया। आं मा खालामनो उफाय गैया। जेरावबो राहा गैया। आं ओंखायनो रायजो राजाफोरनाव BTC सरकारफोरनाव थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै आं खावलायदों। दा न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। मानो होनबा आंनि आफाया फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ। दा माथो गैया, जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ। आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ। बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा। बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय।